बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि भबानिपुर पार्ट 2 गामिनि ऋषि कुमार मोसाहारिया गोबाव समनिफ्रायनो बिबारनि आबाद मावनानै गोबां मुलाम्फा मोनबोगासिनो दङ। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांनि बागानाव मोननो हानाय बायदि हारिनि मैगं, बिबार एबा बिफां फुलि बायदिफोरखौ गुवाहाटी, बेंगल बायदि जायगाफोरसिम फानहरनानै गोबां मुलाम्फा मोननो हायो होननानै फोरमायदों। लोगोसे स्कुल, कलेज, इउनिभार्सिटी बायदिनि फरायसाफोरखौ गावनि बे बागानाव फैनानै माखासे बेसादखौ सोलोंलांनो खाबु होयो होननानैबो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। लोगोसेनो बिथाङा फोरमायबावदों दि बिथाङा गावनि बे बागानाव माखासे लाइमोनफोरखौ खामानियाव सोना होनानै बिसोरनि जिउ खांनाय लामायाव हेफाजाब खालामनो हायो होननाबो फोरमायबावदों। दानिया फैदो खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा मा फोरमायदों आबुङै मिथिनानै लानि। क'क्राझारनिफ्राय मिथिजार बसुमतारिनि खौरां। बे गिबियावनो आं नोंथांमोननि रादाबनिसिम आंनि खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै नैबे फ्लरिस्ट नार्सारि बा फ्लावार बा फ्लरिकालचारनि जे नार्सारि, बे नार्सारिखौ गिबियावनो आं 2007 मायथाइनिफ्रायनो आरम्भ बा स्टार्ट खालामनाय जादों बा जागायजेननाय जादोंमोन। बे 2007 मायथाइनिफ्राय गिबियाव नार्सारिजों लोगोसे गोबां आबाद मावदोंमोन। बे समाव आं 40 बिगासो फुलकबि, फान्थाव बेफोरबायदि मैगं थाइगंबो मावदोंमोन। बेखौ मावखांनायनि उनाव आं गोबां मानसिखौ आं थुलुंगा होबोनो हादों। बेनिफ्राय आंहा समाय गैया जानायलाय आङो लासै नार्सारिखौ आखायाव लाबोदों आरो बे नार्सारियाव इसेल' मानसिनि गेजेरावनो, बाङाय मानसिनि गेजेरजोंनो आङो गोबां दिहुननो हायो। बेजों लोगोसे आं 2010 मायथाइनिफ्राय नैबे नार्सारि बिजनेसखौ बा नार्सारिनि आबादखौ बिजनेसखौ मावबोनाय जादों आरो आं बाहाय दा 11सो मानसिखौ आं लोब्बा खालामनानै गावसिनि थांनानै थानायनि थाखाय अनसुंथाइ बा राहा होबोनो हानाय बायदि जादों। बेनो आंनि गुबै उद्देश्यमोन। आरो लोगोसे आं दिनै बे फ्लरिस्ट नार्सारियाव आंनि फंबायनि हिसाबै आं रेजिस्ट्रेसनखौ खालामनाय जादों, खिन्थु आं एसे कनसालटेन्ट हिसाबै, आं मालिक हिसाबै आं बाहाय दङ। आं लोगोसे आं डिपार्टमेन्टेलि खामानि मावो आरो दिनै देबोरगाव नैबे हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गोबां उन्दैसाफोरा बाहाय सोलोंथाइ लानो फैदों। बेबायदिनो इउनिभार्सिटि बा कलेजफोरनिफ्रायबो गोबां सोलोंथाइ लानानै थांनो हायो बा आरो गोबां गुबुन इन्सटिटिउटनिफ्रायबो फैनानै बेफोरबायदि ट्रेनिं लानानै थाङो, रोंगौथि लानानै थाङो आरो गावबागाव खामानियाव बाहायहैयो। आरो गोबां आं थुलुंगानाय होनो हादों बायदि आंखौनो आं सानगासिनो दं। आरो नुनो मोनो जे सार, आथिखालाव जोंनि लाइमोनफोरा साख्रिखौल' होसो होनानै गोबाङानो बेखार जेंनायाव गोग्लैनानै दं। जुदि नोंथांनि बादि बे मोजां हाबाफारिजों बा दायथ' लानानै खामानि मावोबा सासे जाफुंसार जानो हायो होननानै नोंथाङा इनकारेज होनो हायो ने? हायो। दिनैसिमाव आं गोबां एनकारेज खालामनायजों लोगोसे आं गावनि हेफाजाबजों, गावनो थांथारनानै बा गावनि आखाइजोंनो आं गोबां नार्सारि खुलिनानै होबाय। दिनै जोंनि डिस्ट्रिक्टआव 2-3सो नार्सारि सोलिगासिनो दं आरो बिसोरनि इनकामखौबो आं मोजां होननानै मिथिनो मोननाय जादों। जेरै आंनि खाथिनि इयावनो मोनसे र'ज गार्डेनबो दङ, बिनि इनकामाबो दिनै बिराद गोजौआव। आरो बेबायदिनो आं स्ट्रबेरि काल्टिभेसनखौबो जोंनि बिटिसि एरियायाव 2007 सननिफ्रायनो आं इन्ट्रडिउस खालामबोनाय जादों आरो दा आसामाव बे स्ट्रबेरि काल्टिभेसनाबो गोबां गोजौ थाखोनि मोनसे आबाद होननानै दिनै सारा आसामावनो बयजोंबो एक्सेप्ट खालामनानै लाजादों। बेफोरबायदि आं गोबां मानसिफोरखौ बेबायदिनो नार्सारिनि बिजनेसखौ खालामोबा आं बुंनो हायो गोग्गोयै बा गोथारै जुदि गावनि बिजनेसखौ जुदि आखाइ होयोबा, बियो जोंनाव दा नर्थ इस्ट स्टेटआव इयारलि 10,000 crores बारा नार्सारि बिजनेसा ट्रेन्जेक्सन जायो। बेफोरखौ जोङो सारा आसामनि बादैबो वेस्ट बेंगल बा जों पुने बा महाराष्ट्र बा जों देरादुनफोरनिफ्राय लानानै फैनांगौ जायो। बेफोरखौ जों जुदि जोंनि यां जेनेरेसनफ्रा इडुकेटेड, एमप्लयड नाखि बिथांमोन दङ, बिसोरो जुदि बे आखाइ होयोब्ला नुनो हायो दे जों जे 10,000 crores बिजनेस जोंनि नर्थ इस्टआव ट्रेन्जेक्सन जायो। बेफोरखौ जों जोंनि जायगायावनो जुदि जों प्रकिउरमेन्ट खालामनो हायोबा, बाहाय जोङो नुहुरनो हायोदि लाइमोनफोरा गोबां गावनि थांनानै थानाय राहाखौ बेजोंनो दिहुनलांनो हागोन। बेखौ आं आसा खालामो। थेंक इउ सार। दासिम बे हर्टिकालचार नार्सारि बा फ्लरिस्ट नार्सारिनि गेजेराव गासिबो हर्टिकालचारनि फ्रुट्सखौनो होन बा भेजिटेबल्सखौनो होन बा फ्लावार्सखौनो होन, गासिबो रोखोमनिनो
जोलै बा माने फुलि बेफोरखौ मोनजोबनो हायो आरो बाहाय भेजिटेबल्सखौबो गोबां रोखोमनि हाई क्वालिटी भेजिटेबल्सफोरखौ लाबोनाय जायो आरो बाहाय जेसेबांनाखि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आबादारिफोर दङ बिसोर बाहाय फैनानै लांफैयो आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि फ्लावार प्रडाक्सन जायो बाहाय बेफोर फ्लावार प्रडाक्सना आप टु गुवाहाटीसिम सेल जाहैयो आरो ओरैहाय वेस्ट बेंगलाव थाङो आरो ओरैहाय मेघालय भुटान बेफोराव बेफोरखौ फाथायहरनो हायो। आर्निंनि बेलायाव माबायदि सार जिहेतु आर्निंनि बेलायाव इयारलि जुदि मोजाङै जुदि मावनो हायोबा मार्केट स्टाडि खालामनानै जुदि हगारनो हायोबा इयारलि 20 लाख 30 लाखसआ इजिलि फैयो। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन।